नै लोगोफोर जोंहा मैखुन खानो फैलायबाय नै मैखुना देरजोब्बाय खाजाजोब्बाय नै एसे देरद्रायलायबायसो आरोना दाख्लैनिफ्रायनो खागासिनो नै खाजादो नै खाजागोन नै दिनै फाननोसै जोङो खनब्रैसो फाननाय जाबाय आरोना जोङो मासरुम खालामदों मुलि होयो आरोना अर्गानिक मासरुम बेयो जिगाबनि माबायदि बार नायदो लोगोफोर एसेबां मोजां नुयो नैसोर सिगाङाव खाखांबाय नैसोरखौ ओमफ्राय दा नैसोरखौ माखासे खानोसै आरो फैबाय थागोन आरोना बिदिनो ग्रथ जाबाय थागोन नैबे दा गोरलै आरो बिदि बारबोबाय ओमफ्राय नैबेबो गोरलै दा जोङो खानोसै दिनै सेरनैसो ओंखारगोन र' आं खोन्थानो खानायखौ बेखौ बै गुदियाव हानांगौ हायाबा लासै साबसिननांगौ बेखौ गुदियाव हानांगौ ब्लेडजों नङाबा सिखाजों हायाबा बेखौ खागोन इ फिसासोना गिदिरनो ना समावलाय नाङा लासै माबानांगौ साबसिननांगौ साबसिन नङाबा ब्लेडजों माहर ब्लेडजों माबानांगौ हाहरनांगौ नङाबा दुखु मोनजानांगौ लासै खानांगौ आरो ना र' खानोसै आं लोगोफोर माबाय नैबे गुगायो बेहाय फास्लि गोलैनो फास्लि गावायना फास्लि थाबालाय जेबो नङा फैया फास्लि बख'नाय जाबायना जुगाबा फैफानो नागिरो हेल' गाइस नै आंहा मैखुन खागासिनो दङ फिसिनाय मैखुन जानो बिराद गोथाव आरोना सिङाव बारदोंमोन मोनसेयाव बुरजा बुरजा बारथारो नै गाख'लायनो हायो बे मोनसेनि एसेबां बुरजा खनसे आधा केजिसो जायो बेखौ दोनसै मैखुन खादैखौ जिगाब दंना बिराद माबा बैनिया ओरैनो गाबै लासैनो फिननांगौ होनबानो बैनिया ओंखारनाय माबाया बेलेग जायो दे लासै माबा लासै साबसिनथो ओमफ्राय माबादोल' बरिया बुरजा जाथारबाय बेहायबो खाबावनांगौ ना नै गोरलै नैसोरखौ दोनसै नैसोर एसे बारलांनायसो गाबोन खाजागोन नैबे गाबोन खाजागोन नैबेबो थागोन नै गोरलैसोना दोननांसिगोन फाननो दिगदार जागोन ना बाजार मोनगोन ना मोना बेबो मोनसे सानसेनोबा जानो खस्थ' जायोना मानसिफ्राबो बेबा खस्थ' जाबाय दै होजानाय नंला बे माबाखौ गाबोन खागोनखौ ख्रि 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 बार नुवाखै नै बिराद बुरजा जाबाय आरोना पवासे आधा केजि सेरसे सेरनै आराय तिनि आरो नै सेरथाम ओमफ्राय बे आरो आधा केजि सेरथाम सार सेरथाम 10 केजि आदायानो जासिगोन आरोना मैखुना जोंना जों बिराद बुरजा खादों आरोना नैबे पवासेनि बारा दंखायो आरो नै हरबावबाय 300 ग्रामनि बारा थांखाबाय जोंना पवासेबाबो